होद बै गर्ल्स हस्टेलावलाय माथो सिख्लाफ्रा दुगैगासिनोब्रा हौवाथनिना एसे वालफोर होथेबा मोजां जायोमोनब्रा फाग्लासो दा माबाफ्रा माबा बडिस माबा फिथिगर फोराननाय नुलाबाय थायो सोर जाखो बेलाय गोदान साबैदों नामा खानाय जाथिथियालाय जोबथ' नंलायब्रा डिस्टार्बलाय जामा फाग्लि 42 नाम्बार औ मा हेलौ अबाव दं नोङो? अबाव थानांगौ न'आवनो दङ ओरैनो थान्दा गोजौआव बिल्डिं सायाव बार जागासिनो आङो दाख्लै बे बैसागुआव सोर हिनजावफोरजों सिथाब सिथाब थाबाय थाया हाबाब माला आंलाय सिथाब सिथाब थालायखोब्रा सोर सिख्लाजों नुवाखै सानदों नों आंखौ गार्लफ्रेन्ड थाखानानैबो दस्रा सिख्लाफोरजों सिथाब सिथाब ने बिदि नङालै फांसनाव थांनायाव आं बिसोरखौ फांसनाव लोगो मोननानैसो रायरायदों बुजिबाय खोथाखौ ओमफ्राय नों आंखौ माला हाबा लागोन गोदाव सोराव मा सोंनाय जाखो बेलाय ओमफ्राय जेला मोजां मोनबाय हाबाखौलाय लाखानांगोन ना नोङो लागोनलै उनाव लागोन दानोलाय मानो साख्रि गैया बाख्रि गैया दानो लानो हायो नामा संसारा माजों जागोन साख्रि गैया मा गैयानो हा संख्रि बानलुआ माजों बायगोन माइरङा माइजों बायगोन नोंनि ड्रेसखौ माबोरै बायना होगोन हाबाखौ लानो होनबानो लाजायो नामा लागोन ना साक्सेस जाग्रोबा लाइफआव मा गोदाव सोराव नंगौ मानसिया नोंखायसो नों रावा हद दोन फोजोंना आंखौ बारा नोंजों रायलायनो गोसो गैया आङो खालि गोदाव सोराव बखिनायल' मा बाल मोजां मोनथाय एक्सफोरजों रायलाय घन्टा आंनाव दा हर ए बेटा फन नालायबावदोंसो र' बेटा नोंनो गाबोनो खारस'नहैगोन आं घन्टा हिनजावजोंथ' फन रायलायबाथाय नांलायनायल' बाजै दरनावसो लोंहैनोसै आं The next day. Halo. Babu bima raya khuda sima Ma mana खोनाया नामा खोमाफ्रा ना बर' बुजिया नोंसिनि गेराव दं आङो खारसन फैबाय आं nanti nunggu iya ay bikin nggak nunggu doang nasi kau dong ah itu nggak sih ayah aku udah suruh bikin pulang nggak terus pernah mau pasang gue uri bang ayah bawa gigi nunggu hei आं बेफोरखौ मिथिया आं खारसन फैबाय आं नोंनाव थालांखागोन आरो आं थांफिनला ayah बिदि नङाब्रा नोंखौनो लाखागोन आं देनां नोंखौ हाबा लाखागोन मालाय खारसन फैलायनांगौ दङ मा फोथाया नामा नोंखौ फोथायां नोंखौ जायजों मोनो बेजोंनो लाइन मारिग्राखौ आरो आं थांफिनला हाबाब आं माला सोरजों लाइन मारिखा ओमफ्राय नोंखौल'सो मोजां मोनो आं नोंनि अनगा रावबो गैया फोथायां नोंखौ सैमानि लान्जाया मालाबाबो सिदा जाया नों बिदि खारसनबा नोंनि मान सनमान सेस जागोन नोंनि बिमा बिफानि मान सनमान सेस जागोन गामिनि मान सनमान सेस जागोन मानो बुजिया नोंलाय हनै थक्सा मास्टारनि फिसाजोआ उमुक सेंग्रानाव खारलांबायना बेसे बदनाम जागोन गामियाव बेफोरखौ मानो सानाखै नोङो नोंखौनो हाबा लागोन ना आङो माखौ सिन्था खालामदों नोंलाय बुंग्राफ्रालाय बुंखागोन आरो आं थांफिनला आं थालांखानोसै हगार लामाया आं दिनै जामनि बिदि नङालै आं थानो होननानैसो फैदों आं आरो थांफिन होननानै फैयाखै आरो आं थालांखागोन होद नों मानो बुजियाब्रा न'आव आइ बाबाबो गैया नों दा गामिनि मानसिफ्रा नोंनाव मा सानगोन बेलेग सानगोन दानो सेस जाजोबगोन थांफिनदोलै थां आखाइखौ हमनानै बुङो थांफिनो थां आं थांगोन नाथाय नों आंनि मोनसे खोथा मानिनांगोन दे आं मानिगोन मा खोथा बुं दे आं मानिजोबगोन नों जि खोथा बुङो आं मानिजोबगोन दे बुं मा खोथा गाबोन नों आंखौ कर्ट मेरिज खालामनांगोन होमबासो आं न'आव थांफिनगोन कर्ट मेरिज फाग्लि जाबाय नामा नोङो नोंखौ कर्ट मेरिज लालाबायनो दानो साख्रि गैया बाख्रि गैयानो दे कर्ट मेरिज दा खालाम आंबो थालांखानोसै ओइ बिदि नङाब्रा दे आं नोंनि खोथाखौ मानिबाय दे नोंखौ आं गाबोन कर्ट मेरिज लागोन नों दिनै न'आवल' थांफिनदो दे आं नोंखौ गाबोन कर्ट मेरिज लासिगोन दे जुदि नों आंखौ थगायोब्ला गाबोन कर्ट मेरिज खालामाब्ला नायल' नों बेटा बङाइगाव हटेलाव लानाय नोंनि आंनि फट'खौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामगोन आं
deh thằng đó thu gàng ngư फंबायनि मिथा आरो गाबोन टाइम था bok मा बायदि हिनजाव मोनफ्रां खंफ्रां लाय थै मानसिफोरा ओरै बुंमारा महर मोजांखौल' लानानै लाब गैया आखल आखुखौ नायनानैसो लानांगौ होननानै दिनैबा हले सेस जाबायमोनलै आरो गाबोन थाङाबाथ' बे फट'खौ भाइरेल खालाममारोबा फेनानै आंबो मा जाखो थाल गैला दाख्लै बैसागु नायनायाव थोद